तागले जोंबो वानसोना मा तक लायसिनै हायसि जोंबो बुथारै माखिबो लायसिनै जों अमाहायके तंगैले ओंलिया जों तागनि सिमिनो जों बुथो ओंदे बुथो यांखेला जों गरैखा कमल नाय हा जोंनि बड़ा कमल नाय तिनि आफ्रो वाइसा खोना वाइसा खे जों बुथार जागै पाइनै हा जे आं बाय लगे खाबा मुसुक नाय खिनो आनि नाम्बार नावै आनो कल खायदि आं निरावनि बांगै जेवाफ्रानो चिनि दफानि बांगै खिनो आं तंगो वानसानि बांगै गरै नायदि बाहायके बसुक तग कासगै उ सै मुसुक न बुतैखे चिनि बरखौ बुथार जाक बायले वानसा बाय गे जों बहाय दंग नायबै जोंला तंमानाय देबा तंमाया आंले तंमाया हायछि रियां थों अमथों हाबो बतराय बेल आंले बहाय गेले तंमाया आंले लंका थामसि गाय फाइबो जे आं बाय लगे खानाय लगे खाबा मुसुक नांखे आं बाय आनि नाम्बार नावै आना कल खायदे आं जेफा फरनो तंगो जेफा फरनो आनो लगे मानाय दांगा ता नांदि हि बुबाग्रा साबो दांगा ता नांदि हि होपासे चिनि बरगला इसे करैखा थै हिपाइला हांके जों तुमा खाइनि बेबनो हा नायदि जेफा फरसे वानसा बाय चिनि बरग एक्सन नाजाक तंगो हायाके हाके गे बहाय न जों शिवा बाता ओंलाहा कोन बीजेपी वो हिंगै लाभ करै राजा बाय बाक्सा हिंदी त्रिपुरा मथानि लगे हिंदी तुमने बांगै त्रिपुरा मथा मोजा थुं थानसा ओंदी हि साजाकसा से ओंगा रोंगिया चिनि बरग उलै ताबा हरे परे के बुथार जाक तंगो बनो सिया बले चिनि बरग सिया ख थुई सि तंबाय ख बनो सिवा नांला हायाखेले नायदि जों आफ्रो किसा खेनो पाइर जाक पाइनाय हा लासो अंखेनो मातारबारि पुंसना जागनाय मातारबारि बा तलांगै ता जागनाय हा आफ्रोखेनो कराक जागनाय हा वानसा बाय जे आं बाय लगे खाबा मुसुक नाय इंखे आनि नाम्बार नावै आना कल खायदि आनि बुमुं आनि एड्रेस इंखेनो कालीचरण हे बयानो जत कालीचरण खेनो सिनि बायबो बुमुं आसल खेनो आनि बुमुं खे आसाय के ताल हो जागो जे आं बाय लगे खाबा मुसुक नाय आनि नाम्बार नावै आना कल खायदि आनो नायतुक फारि जोंबो एक्सन खायलायनाय जों एक्सन खायाखे जों अमलिया गरै खां पाइनै हा जों एक्सन जेखे फासि माना नाय हायसि निरग नाबो ये तंग नाये दे तंग आं बनले सिलिया आंले एक्सन नानाय काइसे आनि बेरेन तंगो आनि पेलेन खाइजाक तंगो वानसा न बाहायसि रि होयना हाबै हाके अमबो रंहि रि होयना हायसि तक माबले वानसा न बा तुमालासु वानसा न जेखे फानो आं बुनाय बुथारै थैसे नुं फुनुगनाय हायसि जे आं बाय गुरुप खाबा मुसुकनाय आनि नाम्बार नावै आं बाय गुरुप खादि फारि जों लामक लायनाय तेक एक दिननि बिसिनो लामक लायनाय आं बाय बाक्सा जे दल खाफायदि एक्सन खायो आंखेला ओंगिया जों जास्टिन सिमाय आंखेला पुलिस सासे वानसानि यांसे पुलिस ओ चाखमा पुलिस दे चाखमा पुलिस तंगै सासे बुजाक नाबले ओ चाखमा पुलिस ला वानसा बैदे पाइ नाजालां हायदे आं बरं न आं वा sok हांके तै जलेबो जले मा लुं सिकाबो